हेलो रायजो राजा नोंथांमोन नै आं दिनै मोनसे ब्लग लानानै फैबाय जोंना लाइमुथि पारिसआवहाय सेकेन्ड एनुवेल सभा जानो थांगासिनो दा बेनिनो डेक'रेसन खालामगासिनो गेट बानायदों जानुवारिनि 30 बेनिफ्राय 31 फेब्रुवारि 1 थारिखसिम जागोन बे सभाया दा बेनिनो डेक'रेसन बानायगासिनो दा बेखौनो आं नोंथांमोननो एसे देखायहैनोसै आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय गेट बानायबाय नै बिराद मोजां साजायबाय बिथांमोना बिराद मोजां समायखाबाय नै 30 तारिख 31 तारिख फेब्रुवारि 1 तारिख बिसिम जागोन दा बे गेटनिफ्राय स्टार्टिं आङो भिडिअखौ लानानै थांबाय दा बिथांमोनानो बानायदों दा नै ओरै बे पेन्डेल जाहैबाय बेनो पेन्डेल बेनि उनावहाय संग्रा खावग्रा गासै हाबि जाबिफ्रा बे पेन्डेलनि हौरै उनावहाय दं आरो दा बेखौ एसे देखायनोसै आं बानायलागासिनो डिजाइनखौ नैबेयावबो साजायगोन पेन्डेला बेनो जागोन नायना लादो नैबेयावहाय फ्लेग हस्टिं खालामनाय जागोन नैबेयाव ओरै मण्डलिफोरनि फ्लेग थाजोबगोन इयावहाय नैबे जाहैबाय पारिसनि फ्लेग थागोन बेयावहाय दा पेन्डेला बे नै बिराद गोलाव बानायनाय जादों स्टेजआ बेबायदि बानायबाय नै बिराद गिदिर गोलावा 40 फुटखा लागाव राम दुहलाय जिराय बाहाय ओरै स्टेजआ बैयावहाय बैयाव जागोन स्टेजआ बेवहाय जिराय गोसो बायदि बेसेबां जिरायो बिराद गिदिर जागोन आरो स्क्रिन खागासिनो नै राजस बेनिफ्राय काउन्सिलनि सेक्रेटारि हनै लागावगासिनो बिथाङा खागासिनो नैबे गोजौआवहाय थारमाने तिरपाला थोआखै दा बाय स्क्रिनखौनो खोबगोन जाहैबाय आरो बिथाङानो फिलियास बिथाङाबो नै जोंना खामानि मावगासिनो बेसेबांबा गिदिर डेस्कखौनो थिखोबाय नै हायानो मावख्रुबगासिनो मावग्रा रावबो गैया दा उफाय गैया जाय बडियाव थादों एबा बिबानाव थादों बिसोरनो मावनांगौ जायो नै नायदो नै जोंनि लाइमुथि पारिसआव दैलि बेबायदिनो सोलिबाय थायो जायहा बिबाराव थागोन जायहा बडियाव थागोन बिसोरो मावख्रुबनांगौ जागोन नै उफाय गैया जोंना निजोम बिथाङा मा थुगासिनो फेस्टाय फान्दायना जिरायखादों मा मावनो नागिरदों निजोम स्टेजनि सिलिं दैयोनो थारमाने नैबे गोजौआव आरो बे स्टेज जागोन नालाय बे गोजौआवहाय सिलिं होजोबनाय जागोन आरो दा बे खामानिखौ बिथाङा मावनो नागिरगासिनो नै रेडि खालामगासिनो स्टेजआ बेनो दाबो साजायनाया एसेल' जाजेनदों बिराद गोलावखा नै स्टेजआ लागाव बेयाव खैजन मानसि जागोन बुंनोनो हाला बयखौबो खावलायनाय जादों बेनिखायनो बे स्टेजआवहाय फैनानै बयबो भर्ति खालामफैयो स्टेजखौ नायनानै लाखादो बेसेबांबा गिदिर नै जाहाथे बयबो फैलायगोन रायजो राजा बयखौबो खावलायनाय थाबाय संग्रा खावग्रा बादा बिथिं जाजोबगोन नैबे संग्रा जागोन हटेल जागोन बियो ओमफ्राय बादाया बैथिं जागोन हनै बेयावहाय संग्रा डाइनिं बन दंफैखायो नै बादाया बेखै बादा जाजोब्बाय नै गाबोनहाय प्लास्टिक खोंफैजोबसिगोन बाहाय गावबागाव बादायाव आरो थाफैसिगोन नै पेन्डेला बिराद गोलाव नुखायो नै गाबोननिफ्राय हाय फाय सोलिनाय जासिगोन नै नोंथांमोनाबो सोरबा फैनो गोसो दङब्ला फैदो लाइमुथि पारिसआवहाय गाबोन 30 तारिखनिफ्राय जागोन बियो 30 31 फेब्रुवारि 1 तारिखसिम जागोन आरोना लोगोफोर नै पेन्डेला बेनो बै जाहैबाय रिसेपसन अफिस नै
अब्ला लोगोफोर आं नोंथांमोन बयखौबो आसा खालामबाय नोंथांमोना बयबो बे सभायावहाय नुजाफैगोन आरो बयबो हेफाजाब होज्लायफैगोन। नोंथांमोना बयबो बेबायदिनो गाबोन अखानायब्लानो बे सभायावहाय गासिबो बाहागो लाफैदो आरो बयबो हेफाजाब होफैज्लायदो। आंनि गुसुं ब्लग भिडिअखौ आङो दायो बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।